मार्च मासाव बेयावहाय 1,07,000 दायो औ ओमफ्राय 50 थाखा 1,07,050 रुपिस औ ओमफ्राय नैबे फेब्रुवारिनि 1,08,800 रायजो राजा नोंथांमोन आङो नोंथांमोननो साननैसो सिगां मोनसे भिडिअ होदोंमोन आरो आं बे भिडिअखौहाय इउटुबाव आरो फेसबुकाव आपल'ड खालामदों आरो गोबाङा मोजांबो बुंदों आरो गोबाङा गाज्रिबो बुंदों माने गोबां गाज्रि कमेन्ट माने बेखौहाय नोंथांमोना फेक सानदों बियो मोनसे आर्बन कम्पानियाव खामानि मावनायनि बेयावहाय नोंथांमोनाबो मावनो हायो आरो बियो जोंनि आसाम बड'लेण्डआवबो दङ नाथाय बेखौ बुकिं खालामनानै लिंहरग्रायासो खम जोंनि हजोंहाय माने ओजोंहाय जोंनि जायगायावहाय गोरिबफ्रा बांसिन नालाय बिनि थाखायनो बे आर्बन कम्पानिया जों बारा सोलियो गुवाहाटी साइडआव सोलियो नोंथांमोनाबो बेखौहाय मावनो हागोन आरो नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामनानै नायनो हागोन माबायदि खामानि मोनो मा खामानि मोनो आरो बेसेबां रां खामायो नोंथांमोना फेक सानदों बेखौ गाज्रि मावनायजों खामायो सानदों नाथाय बेफोरबायदि जेबो गैया आङो नोंथांमोननो खिन्थादों आरो दिनैबो खिन्थाफिनदों बे मोनसे भिडिअआवबो आङो बुंदों बियो रियेलि फैसाखौ खामायो नाथाय बियो ओरैबायदि खामानि माने नों बेखौहाय अनलाइन मार्केटावहाय नोङो बिउटि पार्लार खुलिनानै दोननाय बायदि दखाना नोंनि जायो ओमफ्राय अनलि बे कम्पानिया नोंनिफ्राय सार्ज लायो जाहैबाय बिसोरो कास्टमार हमनानै होयो बे कम्पानिया कास्टमार हमनानैहाय नोंनि एप्सआवहाय फाथायहरगोन नों बेखौ एक्सेप्ट खालामगोन मावहैगोन नै बिदि बेनिल' फैसा चार्ज लायो कम्पानिया ओमफ्राय माखासे प्रडाक्टखौ कम्पानिनिफ्राय लानो गोनां जायो जेनाखि कास्टमारनावहाय प्रडाक्ट इउज जायो बै प्रडाक्टफोरखौहाय माखासे कम्पानिनिफ्राय लानो गोनां जायो ओमफ्राय नों माखासे इमारजेन्सियाव मोनै बुस्थुफोरखौहाय नोङो बाहेरानिफ्राय बायनो गोनां जायो बेवहाय प्रडाक्ट बायनायनि खरसा गासैबो नोंनि जाजोबगोन बेवहाय कम्पानिया होनाय नङा प्रडाक्टखौ नोङो प्रडाक्टखौ बायनानै लानांगौ गावनो माखासे प्रडाक्टआ कम्पानिनिफ्राय मोनगोन बेखौ नोङो बायनांगौ कम्पानिनिफ्राय नोङो फ्रियाव मोननाय नङा आरो ओमफ्राय खामानिखौला कम्पानिया नोंनो कन्टेक्ट खालामनानै होजोबगोन बिदियाव खामानि बेसेबां किल'मिटार जायो बेखौ नोङो नायनानै थांनांगौ आरो बेयावहाय नोंथांमोना बेले बेजे सानदों जानो हागौ बेयावहाय हिनजावफोरखौल' मावनो मोनो आरो गोरोन्थियै सोरबा हौवाया सोरबा हिनजावखौहाय बुकिं खालामहरदोंब्ला बियो डाइरेक्टलि केन्सेल जागोन बियो थांनानैहाय बे खामानि मावग्राया बे कास्टमारनि न'आव सहैनानैहाय जुदि मावनाया दस्रा जाबायब्ला बेखौहाय नों डाइरेक्टलि इमारजेन्सि कल खालामनो हायो इमारजेन्सि नाम्बार दंजोबखायो बेवहाय जेबो बेले बेजे साननांगौनि जेबो बाथ्रा गैया आरो बे खामानिखौ नोंथांमोनाबो मावनो हायो नाथाय बे खामानिखौ मावनो थाखाय नोंथांमोना ट्रेनिं होनो गोनां जायो आरो ट्रेनिंनि उनाव नोंथाङा खामानि जइन जानोसैब्ला नोंथाङा बेवहाय फिस होनो गोनां जायो दा फिसखौ बेसेबां होदोंआखाय आं मिथिया लोगोनावहाय आङो सोंनानै खिथानि बेबो दाख्लै बावैसो मावदों बारा गोबाव जायाखै सप्ताथामसोल' जादों बियो जायनाखि आं दा जि जायगायाव दंफैयो नैबे जायगानि सासे आइजोआबो जोंनि बर' आइजोआनो आंनि गामिनिनो बेबो दा आर्बान कम्पानियाव हाबनानै मावबाय बिसाया बेयाव हटेलाव मावो आं बेसेबां फिस होनांदों बेनाव सोंनानै नायनि माने बेयावहाय फैसा पे खालामग्रोनांगौ जायो आरोखि नोंथाङा ट्रेनिंबो लानो गोनां जायो नोंथाङा गोरोंखाब्लाबो 10-15 दिनखौ नोंथाङा ट्रेनिं लाथारनांगोन बे खामानियाव हाबनोब्ला ओमफ्राय फैसाखौथ' खामायनो हायो इजि आर्बान कम्पानिया 25% लाखियो नोंनिफ्राय दाखालि आं सासे आइजोनिखौ नायदोंमोन बिनि एप्सफोरखौ आर्बान कम्पानि एप्सफोरखौ आङो चेक खालामना नायदोंमोन बियो थांनाय जुन मासावहाय 1,14,000 खामायदों नाथाय बिनियावहाय 1,14,000आवहाय बेयावहाय 23,000सोआ आर्बान कम्पानिया लाखिदों आरो बेनिफ्राय अब्ला बेसेबां फैसा थालांखो ओमफ्राय बेयाव जेनाखि फैसा थालाङो बियो बेजोंनो प्रडाक्ट बायनांगौ बियो बेजोंनो गावनि जानाय लोंनाय थानाय रुम बेखौहाय मेनटेन खालामनांगौ बेनो आरो नाथाय बेयावहाय जेबो गाज्रि गैया नोंथांमोना ओरैबायदि सन्देह खालामनानैहाय गाज्रि कमेन्ट होदों नाथाय आं मा बुंबावनो नोंथांमोनखौहाय दा आं लोगोनाव सोंग्रोनि र' दायो आं सोंनानै लाबाय गोदान हाबनाया ट्रेनिंखौ लानांगौ जाहैबाय 45 दिन 45 डेज बियो ट्रेनिं लानांदों आरो बे खामानियाव जइन जानो थाखाय बियो 12,500 फिस होनो गोनां जादों आं बेखौ नोंथांमोननो फोरमायबाय दा बेबो गोदान हिसाबै दा सासे सानै कास्टमार बिदि मावगासिनो दङ बेबो खामायो दिनावहाय मालाबा 3,000 मालाबा 4,000 दा गोदान नालाय लकेसनाखौ गोजानाव थांनो रोङा दा खाथि लकेसनावनो बिदिनो 5 किल'मिटार 4 किल'मिटार 3 किल'मिटार बिदियावल' होयो गोदान समावहाय जेब्ला नोङो फुराना जालाङो स्मार्ट जालाङो अब्ला 10-15 किल'मिटार 20 किल'मिटारनि बेफोरबायदिनि खामानि नोंनियावहाय फैनो हागौ
बियो नों एक्सेप्ट खालामो खालामा बे नोंनि गोसोसो नों केन्सेल खालामोब्ला खालामो बे नोंनि गोसो नों गोजाननिखौ लाया जायहानाखि खामानि मावो बिनि सायावसो सोनारो आरो नों गोजाननिखौ लायाब्ला नों बेखौहाय केन्सेलबो खालामनो हायो बेबायदि आरो दा गोबाङानो फेक बेखौहाय माने सोरबाया देहा फालांगि सोरबा फाननानै जायो बेबायदि बुंदों नाथाय बे कम्पानियाव हाबोब्ला जोबोद रिस्कलि आरो सेफटिबो दङ नोंथांमोना हयथ' बेखौ मिथिया जायफ्रा मावो बेखौ मिथिगोन नोंथांमोना मिथिया जानो हागौ होमब्लाबो आं साइड नोंथांमोननो खिन्थालांबाय माने माखासेफोरखौ आंबो गिदिंबायनानै मिथिगौ आरो जायनाखि खामानि मावहैयो बैयावहाय गावबा गावनि बिसायफ्रानो जायगासिम दोनहैगोन आरो हिनजावा खामानि मावगोन आरो बिसायफ्रा नेनानैहाय खामानि जोबबा लाबोफिनगोन जोंना एसेबां टाइमबो लागोन 10-15-20 मिनिट बेफोरबायदि लागोन दस्रा कास्टमार आरो मावबावनांगौ नालाय सानसेयाव गैयाब्लाबो 3-4 कास्टमार मावनो हायो आरो खाथियाव खामानि मोनोब्ला नाथाय बेयाव जेबो गाज्रि मावनाय बिदि गैया नोंजों सोरबा गाज्रि खालामदोंब्ला नोंखौ सोरबा बिदि जुबुजुस्ति खालामदोंब्ला बेवहाय इमारजेन्सि कल डाइरेक्ट दंखायो नोंथाङा कम्पानियाव कमप्लेन खालामब्लानो एल'गे पुलिसानो बे लकेसनाव फैनानै हमफैगोन बे खामानिया माबायदि जायो नोंथांमोना आरो आं जोङो फ्लिपकार्टनाव एबा एमाजनाव मोनसे अर्डार हरनानै जोङो मांगायो थिग बेफोरबायदिनो बे खामानियाबो सानथाम साननै सानसे बिनि सिगांनो बुकिं जानानै थाग्रोखायो बे खामानिया बे फ्लिपकार्ट एमाजनजोंहाय जोङो जेरै अर्डार बुस्थुफोर गाननाय जोमनायफोर बिहरनो थिग बेबायदिनो बे खामानियाबो एखेयानो जायहा मावजानो गोसो पार्लाराव थांनो गोसो गैया अनलाइन खामानि दाथ' अनलाइन सोलिजोबो बियो बुकिं खालामनानै नोंखौ लेंहरगोन आरो बेवहाय अनलि हिनजावफोरल' जागोन हौवाफ्रा मोननाय नङा हौवानिखौ हौवाफोर दंखायो हौवानिखौ हौवाफोर मावगोन हौवाफ्राबो गोबां दङ बेबायदि आर्बान कम्पानियावहाय मावग्राया बेवहाय फारसेनिफ्राय खामानि मोनगोन कारेन्ट बानायनाय फायखाना फोसाबनाय न' सिबनाय ओंखाम संनाय जि सुना हैनाय बेफोरबायदि फारसेनिफ्राय खामानि मोनजोबो आरो मोखां फोसाबजानाय आथिं फोसाबजानाय आसिफोर हाजानाय खानायाव कालार होजानाय बिदिनो स्ट्रिप खालामजानाय खानाय बोनाय बैफोरो फारसेनिफ्राय खामानि मोनजोबो आरो गासै जानाय लोंनायनिफ्राय लानानै नोंथाङा बेयाव फारसेनिफ्रायनो खामानि मोनजोबगोन बे कम्पानियावहाय जाय सिगाङावहाय बे एप्सनि मुङा आर्बन क्लाबमोन दायो बेखौहाय आर्बन कम्पानि खालामबाय दा बेनो रायजो राजा नोंथांमोन बेवहाय जेबो गोनो गोथो साननांगौनि जेबो गैया बेवहाय जेबो गाज्रि खामानि जाया आंबो स्रा मिथियो मिथिनायखायसो आङो नोंथांमोननो खोन्थादों अब्लाबो नोंथांमोना फोथायाखैब्ला बे नोंथांमोननि सायाव सोनारो आरो आंथ' डिटेल्सखौबो नोंथांमोननो खिन्थाबाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायफिननो गोसो दङब्ला आङो मोननै भिडिअ होदोंमोन फार्स्टआवहाय बे खामानिनि होदों ओमफ्राय सेकेन्डआव बिनि इनकामनि भिडिअखौ आङो नोंथांमोननो बानायनानै दिन्थिफिनदोंमोन दा जोबनायाव बे स्क्रिनाव मोननै भिडिअ श' जागोन नोंथांमोना क्लिक खालामनानैहाय नायफिनब्लानो जाबाय आरो गोबाङा मिथिया हसिया गोदाव सोरावहाय कमेन्ट होलाबायदों गोबां मानसिनि गोसोआवहाय बिदिनो गाज्रि साननाय फैदों बेनिखायनो बेखौ क्लियारिफिकेसन होनो गोनां जादों आरो दा जेबो बेफोरबायदि गाज्रि गैया नोंथांमोना बेफोरबायदि डाउट साननाङा आरो नोंथांमोनाबो मावनो गोसो दङब्ला ट्रेनिं माव 45 डेज नोंथांमोना ट्रेनिं होनांगोन आरो रोङिफ्राय गोबाव लागोन गोरोंखाफोरनिफ्राय बारा दिन लानाय नङा खोमा आंनि साननायावहाय आरो माने बेयाव ओमफ्राय नोंथाङा आलदा आलदा केटेगरि दं बे आलदा केटेगरियावहाय बेसेबां फिस लायो आंथ' बेखौ बुंजोबनो रोंलिया जायखिया आं नोंथांमोननो खिन्थाहरबाय नोंथांमोनाबो मावनो गोसो दङब्ला बे जायगायाव फैनानै मावनो गोसो दङब्ला नोंथांमोनाबो बे फुराना जानायफोरजोंहाय रुमनि कन्टेक्ट खालामनानै लादो गावबा गाव रुम लादो आरो नोंथांमोनाबो कन्टेक्ट खालामनानैहाय बे खामानिखौ मावनो हागोन नोंथाङा गोसो गुदुंब्ला आं बेखिनियावनो भिडिअखौ फोजोबबाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै मिथिहोनो दाबाव बेवहाय जेबो गाज्रि खामानि जाया नोंथाङा फोथायाब्ला नोंथाङा फैनानै नायफै दा रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा भिजिट खालामनो गोसो दं फै बेयाव आंबो थागोन नोंथांमोनाबो थागोन जायफ्रा फोथायाखै फै जायफ्रा खोमसि फोथायनाय नुदों फैब्लानो जाबाय आङो दिन्थिगोन बेवहाय लोगोसे आंबो थागोन जाय खोथायाबो नोंथांमोननि सायाव सोनारबाय ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव चेनेलाव गोदान हाफोरनिबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव दा बेफोरबायदिनो भिडिअ मोनबाय थागोन बेखौथ' अखा हागासिनो दङ नै दाबो हागासिनो दं अखा हानायाव बे भिडिअखौ बानायदों हयथ' आवाजखौ मोजां खोनायाखिसैबो जानो हागौ बेनोसै रायजो राजा नोंथांमोन